फोसावदों रायजोनि गेजेराव 2020 BTC बिसायख'थियाव देरहानायनि मिजिं लाना राजखान्थि दोलोआ फारसेथिं बिसायख'थिया माब्ला खुंजागोन बिनि दासिम गरन्थ गैथ'आ थेवबो गावबागाव दोलोआ गामि नोगोर बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव उनफिनना थायाखै। दिनै सनिबाराव उदालगुरि जिल्लानि खैराबारि आरो भेरगावआव सावथुन मुलुगनि फेस्ला फावगिरि फैलाजे बरगयारिया इउपिपिएलनि बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव बाहागो लाफैयो। खौरांगिरिनि सिगाङाव बरगयारि बिथाङा मा बुंखो नायना लानि। माखासे अजदफोरखौ दैखांदों बे बेलायाव एसे स्पष्ट खालाम। आं बिनि सायाव बुंनो गोसो गैयामोन दा अब्लाबो सोंबाय नालाय बुंनोसै आरो आंथ' गिबियावनो हायनामुलिनि दाब्लाखौ सिनायो बिपिएफआव सोर दाब्ला दं आं बेखौ सिनायो। नाम्बार वान खोथा जायखिजाया बयहाबो मोनसे बिबेक दङ। आर्टिस्ट जानायनि सिगांनो बयबो साफा साफा मानसि आरो बयबो माने गावबागाव मोनसे डिसिसनखौ लागोन। रावबो आर्टिस्ट हिसाबै बे डिसिसनखौ लाया। दिनैनि दिनाव आङो इउपिपिएलनि सासे नेहाथारि जे आङो बेखौ आर्टिस्ट हिसाबै डिसिसन लायाखै आं हिसाबैसो डिसिसन लादों। दा बेखायनो आं नैबेखौ बुंनो लुबैदों जे नोंनि आर्टिस्ट लोगो आमुक थामुक आं बे खोथाखौ बुङाबालासिनो नैबे खोथाखौसो सानो। बेखायनो नोंथांमोनखौबो आङो बेखौ सोंजानो बायो आरोखि। मानोना आर्टिस्ट जानायनि सिगांनो जों साफा साफा मानसि बयहाबो गावबागाव सिन्था धारा दङ। बे सिन्था धारा आरो बे डिसिसनखौ रावबो आर्टिस्ट हिसाबै लायाखै। गाव हिसाबै सासे मानसि हिसाबै गावनि बिबेकजों बेफोर डिसिसनखौ लादों। सोर मा बुंदों मा बुङाखै आंहा बेखौ बुंनो गोनां खोथा गैया। अब्लाबो दिनै रायजोफोरा मिथियो माने सासे दाब्ला होननानै बुंबा प्रगिन गयारि होननानै बुंबा माने सासे आर्टिस्ट हिसाबैसो सिनायो। खिन्थु बे समाव खिन्थु बिपिएफ होननानै सिनायाखैमोनब्ला दिनै नोंथांखौ जेरैबायदि इउपिपिएल होननानै सिनायदों बेबायदि सिनायाखै। दिनैनि दिनावहाय परिबर्तना निश्चित जादों। बे सोलायनाया दिनैनि दिनाव 100% जानानै दङ। गासै रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएल दोलोखौ सोलायहोथारनांगौनि सार्थआव दिनै इउपिपिएल दोलोनो भट होनो थाखाय थियारि जानानै दङ। नाम्बार वान खोथाया जाहैबाय मा सोरबा प्रबिन गयारि सोरबा दाब्ला सोरबा फैलाव बा नैबे फैलायाबो मोनसे समाव बिपिएफनि सासे मरेल सापर्टारमोन। दा आं बेखायनो बुंनाया दिनैनि दिनावहाय बयबो गावबागाव डिसिसनखौ लादों। आंबो दिनै आंनि डिसिसनखौ लादों। खिन्थु आंनि साननायाव आं सानदों आं राइट डिसिसनखौ लादों। मानोना दिनैनि दिनाव जिहेतु परिबर्तना फैगासिगोन चेन्जआ फैगासिगोन सोलायनाया फैगासिगोन आरो गासै रायजो राजायानो जुदि बेखौ लुबैदोंब्ला सोलायनायाव आंबो सासे भागिदारि जानो होननानै कन्ट्रिबिउसन जानो होननानैसो आं दिनै इउपिपिएल जाना खामानि मावबाय दङ। दा बिथांमोना दिनै जिहेतु आं बुंबाय बिथांमोना सिगाङावनो जिहेतु बिपिएफमोन नङा होमबा। दा बिथांमोना गाव हिसाबै गावसा मोनसे बिबेक दं हिसाबै बिथांमोना सिन्था खालामदों डिसिसनखौ लादों। खिन्थु आंनि डिसिसना आङो बबेबा कक्लाबारि समस्थियावल' थानानै डिसिसनखौ लायाखै। बिटिसिआव जेसेबांखिनि समस्थिफोर दङ बिटिसिआव जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ दा बिथांमोननि सिन्था धाराखौ आं सिन्था खालामदों साननानै नायदों मा सानमारदों जे क'क्राझाराव थानाय समस्थिफोरा दिनै मा अबस्थायाव दङ मा हालोदाव दङ बेफोर गासै बुस्थुखौनो दिनै सारि जाले नायदों आरो सारि जाले नायनायनि उनावहाय नुनो मोनबाय जे दिनै इउपिपिएलआनो सरकार दानो थांबाय दं।